आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला आरो आथिखालाव बिश्वनाथ आरो सनितपुर दहाय फुंबिलियाव जोङो गहपुराव बरफुख्रियाव बिश्वनाथ जिल्लानि मोनद' दख'राखौ लानानै वार्कार्स मिट जोंनि मावथि फारियानि जुथुम जोङो सावरायलायनाय हाबाफारिखौ लादों आरो दा नैबे समाव राङापारानि नैबे थावनियाव सनितपुर जिल्लानि मोन 15 दख'राखौ लानानै वार्कार्स मिट जों लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि जि डेलिगेट सिटिंआव लानाय रेजुलेसन बायदियै जे गोदानै जायफोरा एबसु बिबान लाफैबाय आरो आनसलिकनिफ्राय डिस्ट्रिक्टआव डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेलाव जायफोरा गुबुन गुबुन बिबानाव दिनै बिबान लानानै दङ जोंनि गोजाम आरो गोदान मावथि साफ्रोमखौबो लानानै जोंनि आफादारि जोंनि अर्गेनाइजेसनखौ स्ट्रेंथेन खालामनानै समाज आरो हारि सिबिनायनि थाखाय जिखिनि जोंहा हाबा मावनांगौ दङ बड'फानि आदर्शजों थां आरो थांनानै थानो बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो गेरेमसा बर' माहारि दानायनि जि मोनसे मोन्थोर आरो अबजेक्टिभ बे अबजेक्टिभआव जों जिहेतु केडार बेस्ड आफाद जों जिहेतु भलुन्टारि आफाद आरो सेल्फलेस भलुन्टारि सार्भिस होनाया हारि दानाय जातीयताबाद जाति सत्ता आरो जातीयताबादि सिन्ताखौ लानानै जिहेतु जों जेब्लायबो हाबा मावो बेयाव हारिनि थाखाय जों हाबा मावनो फैदों हारिया सिगां हारिनि थाखाय आफाद जादों दुलाराय बर' फरायसा आफाद बयनिख्रुइ बुहुमनि सा सानजा भारतनि शक्तिशाली युथ मोनसे फोर्स आरो बे आफादनि जों साफा साफा साधारन कर्मी दा बेखायनो साफ्रोमबो कर्मीया निष्ठाबानै खोब डेडिकेशननि गेजेरजों कमिटमेन्टनि गेजेरजों हारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि बेलायाव फैनाय जायखिजाया चेलेन्जेस जायखिजाया मोगा मोगिखौ जोङो जाहाथे सुस्रांनानै हारि दानायनि थाखाय बड'फानि आदर्शजों जोङो जाहाथे हारिखौ खौसेयै हाबा मावलांनो हायो जोंनि सोलोंथाइनि जोंनि रांखान्थि जेंना जोंनि सामाजिक आरो राजखान्थियारि जि थासारि आरो बिनि बादैबो जोंनि इयुथफोरखौ जोङो जाहाथे फिउचाराव मोजां जिबन भबिष्यत दानो हायो आरो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय जोंनि जि फरेस्ट एरियानि हा होनायनि बिथिं गामि सोसनबावनांगौनि बिथिं जिखिनि गामि सोसन जाबाय बिसोरो बिटिआरनि 2025नि इलेक्सनाव भट होनांगौ बे गासै बिथिंखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे कुइसन दङ एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै आरो बिनि फिननायखौ जोंनि वार्कारफोरा मोजाङै दिनै बुजिनानै थांगोन आरो बुजिनानै गामियाव थांनानै पाब्लिकखौ रायजो राजाखौ लोगो हमहैगोन आरो लोगोसे बिसोरो गोलोम बोथोरनि बन्दनि समाव जि सामार कचिं केम्प फ्रि बेखौ खालामगोन क्लास 9, 10 एलपि एमइ स्कुलनि थाखाय आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बिसोरो बे कम्पिटिसनखौ लाहैगोन बेबायदि गोबांथार वाल राइटिं बायदिसिना जोङो एक्टिभिटि होदों बे एक्टिभिटिफोरखौ जाहाथे मोजाङै खालामनो हायो बे मोनसे थांखिजोंनो वार्कार्स मिट आरो वार्कार मिटआव गासैबो लेभेलनि वार्कारा आनसलिकनिया मिरुखौ डाइरेक्ट लोगो मोनो आनसलिकनि इउनिटनिया जिल्लाखौ डाइरेक्ट लोगो मोनो इच एन्ड एभ्रि कुइसन जोंनियाव साननाय जोंनियाव गोसो सिङाव थानाय खोथा बाथ्राफोरखौ बिथांमोना फोरमायनो बुंनो थाखाय खाबु मोनो आरो बिनि गेजेरजों मोनसे मटिभेशननि गेजेरजों हाबा मावनायनि बोलोखौ थुलुंगाखौ बिथांमोना मोनगोन आं बेखौनो मिजिंथियो गोजोन्थों ना वाइल्ड लाइफआनो जा नर्मेलानो जा बेखौ रिजल्भ खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो बेखायनो जाय मानसिफ्रा दिनै जोंनि एगेन्स्टआव केस होयोमोन दिलीप नाथ एनजिटि नेशनेल ग्रिन ट्रिब्युनेलाव जाय केस होनानै थांनाय 30 बोसोराव जायफोर अफिसारा बेयाव पस्टिं जानानै बर' आइ आफानो लेन्ड एन्टाइटेलमेन्ट होदोंमोन बिथांमोननि एगेन्स्टआव इन्डिभिजुवेल नटिस हरदों आसामनि चिफ सेक्रेटारिनि एगेन्स्टआव नटिस हरदों आरो सनितपुरनि डिसि सनितपुरनि डिएफअ वाइल्डफायार अफिसारनि एगेन्स्टआव केस हरदों दा दिनै दिलीप नाथआ सासे भुवा आरटिआइ कर्मी बिथाङा दिनै वारि माफियाव इनभल्भ जानानै दिनै खारखोमानानै दङ बिथाङा दिनै केस जानानै दङ आरो बिथाङा दिनै बर' एन्टि बर' खामानि मावगासिनो थायो खिन्थु बिथाङा खोथायाव दङ 100ता मोसौ माने जायोब्ला बुथारोब्ला मुसायाबो मालाबा थैयो होननानै दिनै दिलीप नाथनि अबस्थाया बेबायदि जाय जोंनि अबस्टेकलमोन बे अबस्टेकला दिनै ट्रेपआव दङ आरो जोंनि मानगोनां सतियानि आथिखालनि नदुवारनि एमएलए पद्म हाजरिका बिथाङा गोबां समाव जोंनि उल्था मावनाय
बा जोंखौ बादा होनाय थासारिफोरखौ जों मोनबोदोंमोन खिन्थु जोङो मालाबाबो बिथांनि उल्था मावाखै जों रायज्लायदों बिथांखौ बुजायदों जे बे ओनसोलनि रायजो राजानि ग्रिभेन्सेस इसुस हा पाट्टा होनाय गामि सोसननायाव नोंथाङा समर्थन हो दा बे खोथाखौ बुङै बुङै जोङो गोलाव सम खामानि मावबोबाय नाथाय रिसेन्टलि मिरुनि मोनसे टीम आरो सनितपुर जिल्लानि टीमा पद्म हाजरिका बिथांजों रायज्लायदों बिथांखौ बुजायदों आरो बिथाङा एबाराव सिगांनिख्रुइ गुरै जादों बिथाङा बुंदों जे आंनियाव सिगाङाव एसे भुल बुजाबुजि गोसोआव गोरोन्थि साननाय दङमोन एबारनिफ्राय हा होनांगौ गामि सोनांगौनि खामानिखौ आं मावगोन आरो आंनि सायावबो नोंथांमोना भुल धारना जे साननाय दंमोन बेखौ गारदों दा बिथाङा गोसोजों बुंदों ना खुगाजों बुंदों जों मिथिया खिन्थु सिगांनिख्रुइ बिथाङा दा नरम स्थिति लानायखौ जों नुदों आरो बिथां सानैया जुदि बादा होआब्ला स्टेटआवनो जा जायगायावनो जा अब्ला जोंनि जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों अधिकार होनांगौ वाइल्ड लाइफआनो जा नर्मेलानो जा बेयो सुस्रांजागोन आं बेखौ फोथायो आरो मिजिंथियो गोजोन्थों दुलाराय बर' फरायसा आफादा रड मार्च पथ सन्चालन जोंनि हाबाफारि लानो नागिरदों जोंनि साब डिभिजन जोंनि डिस्ट्रिक्टआव गेरेमसा बर' माहारि दानाय थां आरो थांनानै थानो हो बुहुमनि बर'फोर खौसे जा बे मोन्थोरखौ लानानै फैगौ 10 जुलाइआव 3टा बाजियाव जों बेखौ फोसावदों आरो बेबायदि जोंनि डिस्ट्रिक्ट साब डिभिजन लेभेलाव प्रिपेरेसना सोलिगासिनो दङ मिजिंथिदों बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारिया सिरि मोनगोन बर' हारिया बड'फानि आदर्शखौ गोसोखांफिनगोन आरो गेरेमसा बर' माहारि दानायाव बयबो बाहागो लागोन आरो बे हाबाफारिया जथेस्थ' ओंथि गोनां आरो माहारिबाद माहारिनि सत्ताखौ लानानै हाबा मावनायाव जोंनो बोलो आरो थुलुंगा होगोन आं मिजिंथिबाय बयबो रायजो राजाया मदद होगोन आरो बियो जोंनि वार्कार आथिखालनि आरो आगुनि जेसेबां वार्कार दङ दख'ना गामसा आर'नाइ लानानै एबसुनि फिरफिला लानानै बयबो बे रड मार्चआव बाहागो लागोन थेंक इउ